जों दा आइसि गोदान फैबानो थानाफ्राव जों दासिमबो हाजिर जानांगौ जायो। मानो होनोबा दंना गैया, अबेबा खालामदों ना मादों, अबेबा आफादाव हाबदों नामा, जों बिजि जानानै दङ दासिमबो। जों सिगांनि भिडिअ'आव नायनानै नोंथांमोना एसेबाबो निस्सय बुजिदों। मानो होनब्ला आं दिनै भिडिअ'खौ मानि सोमोन्दै बा मानि थ्रुयै लानानै फैदों नोंथांमोना सिगांनि भिडिअ' एसेबाबो नुनानै बुजिखाबाय। जाय हक जोंहा XNDB-नि मानगोनां मेलेमजिबि सुबुंफोर बिथांमोननो जायफोर बिबानाव थानाय बै बिथांमोना दिनैनि दिनाव रिहेबिलिटेसनखौ होगोन होननानै बा एक्स ग्रेसियानि रां मोननांगौ मोनथायफोरखौ होगोन होनना बुंनानै दिनैसिमबो थगायबोगासिनो दङ। बेनि सोमोन्दैसो आं दिनै नोंथांमोननि भिडिअ'खौ लानानै फैनाय जादों। स' लोगोफोर, जाहाथे नोंथांमोना अननानै भिडिअ'खौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांगोन आं नोंथांमोननिसिम आसा फारिनाय थाबाय। दा लोगोफोर, मेन गुबै बाथ्राया जाहैदों जोंखौ मानो बेफोरबायदि थगायबाय थानांगौ। जोङो गासिबो बर' फिसा नंगौना नङा? जों मानो गावजों गाव बेफोरबायदि थगायलायबाय थादों? जोंनि मोननांगौ मोन्थायफोरखौ मानो होआखै? दुखु खस्थ' सैबोनाय जायफोर हाथियार लानानै गावनि जिउखौ दोनखोमा हाग्रायाव थानानै गावनि बिमा बिफाखौ बा गामिखौ हारिखौ दान्दिसे सम बावगारनानैब्लाबो हारि जाथिखौ सिबिनो थाखाय रैखाथियाव लाबोनो थाखाय दान्दिसे सम हाथियार लानानैबाबो बै बिथांमोना बै समाव जांख्रिखांबोदोंमोन बा लैहोर ओंखारबोनानै आफादाव ज' जानानै गासिबो हाथियार लानानैबाबो संग्राम खालामबोदोंमोन। बै बिथांमोननि मोननांगौ मोन्थायखौ मानो होआखै सरकारा? बेनि जाहोनैसो आं दिनै नोंथांमोननि भिडिअ'खौ लानानै फैदों। नोंथांमोना निस्सय जोबजासिम भिडिअ'खौ नायलांगोन आरो नोंथांमोना बारा गोबाव खालामाजासे भिडिअ'खौ नायनानै लाग्रो सिगाङाव। बिनि उनाव दा नोंथांमोनजों सावरायफिनबावगोन। XNDB हिसाबै दिनै रिहेबिलिटेसननि खोथाखौनो बुंनोसै आङो। रिहेबिलिटेसना माखासेया मोनलांबाय आरो माखासेया मोनाखै। बेखौनो बे सारमोना, जेनेबा फेरेंगा सारमोन, गबिन्द सारमोन, बिसोरो थगायनाय बायदि जागासिनो। 100% बिसोर थगायखानायबो जाखादों। इसिबां 2022आवनो बेयो होनो गोनांमोन रिहेबिलिटेसनखौ, दासिमबो बिसोरो होआखै। बिसोर थगायना दोनबाय थानाय बायदि जाहैदों। बिसोरो जोंनि बिफा रखम जानानै दं। गबिन्द सार आरो फेरेंगा सारमोना फिसाफोरखौथ' एसे नायफिननांगौ ना। नायफिनाबा बोरै जागोन, बोरै लोंगोन जों? फारसेखै दरमाहा गैया, फारसेखै रिहेबिलिटेसन मोनाखै, फारसेखै आरो जेबो बिजनेस आरि मावनो जोंहा XNDB आरो फैसायानो गैया। NDB-फोरा जिहेतु मोनाबा बिसायख'थियाव जोङो जि रायलायनांगौ, जि थांखि लानांगौ, जों थांखिखौ लाखाबाय। बेयाव जोङो फिथाइखौ होगोन बिसोरनो। बिनि फिथाइखौ जोङो बे माबायावनो इलेक्सन MP इलेक्सनावनो जोङो बिनि फिननायखौ होगोन। भिडिअ'खौ नुनानै नोंथांमोना निस्सय बुजिदों। नंगौ, बिथांनि बुंनाया राइट। बिथांमोना दिनै हारिनि बिफा जानानै, बिथां XNDB-फोरनि बिफा जानानै दिनै बिथांमोननि बा अर्थात बिथांमोना गावसिनि फिसाफोरनि गांनाय उखैनायखौ मानो बुजियाखै? गबिन्द बसुमतारी, बेजों लोगोसे फेरेंगा बसुमतारी अर्थात रन्जित बसुमतारी, नोंथांमोना दिनैसिमबो एसेबो साननो हायाखै नामा? नोंथांमोना दि सोरनि आन्दाराव सरकारखौ सालायगासिनो दङ आरो सोरखौ लाफानानै नोंथांमोना दिनै सरकार सालायबाय दङ? नोंथांमोना जानो हागौ UPPL सरकारजों दङ, नाथाय नोंथांमोननि UPPL सरकारखौ सोर दैदेनगासिनो दङ आरो सोर सालायगासिनो दङ? जिखियानो जाया मानो, दिनैनि दिनाव जोंनि बुंनांगौआ, जोंनि मोन्थाया बहा थांखो? दिनै XNDB जिथुनाखि एक्स ग्रेसियानि मोननांगौ मोन्थाय 4,22,000 रां, बे 4,22,000 राङा बहा गोमाना थादों आरो मानो गायब जाना थादों? जायफोर भेरिफिकेसन जाखानाय, जायफोरा नाम लिस्ट दंखायो, बै बिथांमोननि राङा बबे जायगायाव गायब जाना दङ? नोंथांमोनाथ' बेखौ एसेबाबो उद्दिश्य लानांगौ। नोंथांमोना फिसाफोरनि मोननांगौखौथ' एसेबाबो माथा मारिनांगौ। मानि खारनाव मोन्दों, मानि खारनाव मोनाखै, आरो जायफोरा दिनैनि दिनाव भेरिफिकेसन जायालासिनो ओरैनो थानांगौ जानानै दङ, बै बिथांमोननि थाखायथ' भेरिफिकेसनखौ माबोरैबा खालामना होनो हागोन? NDB-फोरनि गांनाय उखैनायखौ माबोरै सुफुंनो हागोन? बेखौथ' नोंथांमोना दिनैसिमबो माथा मारियाखै। बिथांमोन बुंनाय बाथ्राया राइट। बिथांमोना बुंदों, गाद्दियाव जिरायनानै बिथांमोना दिनैसिम फिसाफोरनि गांनाय उखैनाय बा साननायखौ जेबो हमदांस' हायाखै। बे बाथ्रा सैथो। सानदों नामा नोंथांमोना 5 बोसोरनि बा 5 बोसोरनि पावारखौ लानानै दिनै गाद्दियाव थानानै बिथांमोननि मोननांगौ मोन्थायखौ
थगायना दोननाय बा गाइड खालामना दोननाय बे माब्लाबाबो जानाय नङा बिथांमोना मोनागौमानि हारिनि थाखाय बा जाथिनि थाखाय बा मोनथायनि थाखाय संग्रामखौ खालामफिनगोन बे रोखा जानानै दङ दिनै बबेबा मोनसे एक्स एनडिपिनि आफाद सोरबा रन्जन दैमारिनि सोरबा गबिन्दनिल' नङा बेयाव गासै मोनब्रै फेक्सननि ज' जानानै दङ बिथांमोना मोनब्रै फेक्सनजों ज' जानानै एक्स एनडिपिखौ दादों बे हिसाबाव दिनै बिथांमोननो मोननांगौ मोन्थायखौ होनांगौ मानोना बै समाव मोनसेयानोमोन एनडिपि आफादा बेखायनो दिनै सरकारजों फैनायनि उनावबाबो मोनसे जानानै थाफिनदों मानो होनोब्ला इयुननि थाखाय साननांगौ दङ एक्स एनडिपि दानानै माखासे बर' हारिनि समस्याफोरखौ सुस्रांफिननो थाखाय बा माखासे बर' हारिनि मोननांगौ डिमान्डफोरखौ डिमान्ड खालामफिननो थाखाय दिनै एक्स एनडिपि हिसाबै बिथांमोना रेडि जाफिननानै दङ बा जानजि खाफ्राफिननानै दङ दिनै नोंथांमोना बेफोरबायदि बिथांमोननि मोननांगौ मोन्थायखौ खोमानानै दोनोबा जानाय नङा नोंथाङा बुंदोंमोननो 15 आगस्टआवनो होनायनि टारगेट नाथाय दिनै फैयै फैयै डिसेम्बर मोनफैबाय डिसेम्बर दानाबो जोबलांसै नै नोंथाङा दिनै मा फिननाय होयो बिथांमोननि मोननांगौ मोन्थायखौ बबेयाव मा खालामना दोनदों सोर खालामना दोनदों ना बले आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बे बिथाङा गाइड खालामना दोनदों नामा नोंथांमोना दिनै बिटिआरखौ बेंगिरि हिसाबै बिटिआर बेंगिरि प्रमद बर' बा बिटिआरनि सासे इएम फरेस्ट मिनिस्टार फेरेंगा अर्थात रन्जित बसुमतारी नोंथांमोना दिनै बेखौ माथामारि आरो लोगोसे गबिन्द बसुमतारी नोंथाङाथ' दिनैसिमबो आफादनि सोमोन्दै जेबो मोजां बाथ्रा बुङा नोंथाङा दिनैसिम आफादनि सोमोन्दै फेटला बा उल्था बाथ्रासो बुंबाय थायो नोंथांनि बुंनायखौ जों गोबां नुबाय थायो ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै नोंथाङा मा हारिनि थाखाय नाङाखैमोन नामा हारिनि थाखाय ओंखारबोआखैमोन नामा जाथिनि थाखाय नोंथाङा उन्नति खालामनो जेबो गोसो गैया नामा बेनि फिननायखौसो जोंनो नांगौ जानानै फैदों जिखियानो जाया बे बिथांनि बुंनायनि उनाव आरो नेक्स्ट जोंहा गबिन्द फेक्सननिनो मानसि दङ बे बिथां मेलेमजिबियाबो मा बुंदों नोंथांमोना बे बिथांनि बुंनायखौ ससे खोनासंनो लाग्रो जेंनायाथ' बिराद माबा जानानै दं गाज्रियावनो दङ बर्थमान दा आङो एक्स एनडिपिनि जानानै आरो गासै लोगो आर एस गासिबो जों जयै दिनै प्रेस मिट लादों मानो होननानै बुङोबा लिडारफोरा जोंनि गांनाय उखैनाय बै समाव खोथा बुंदोंमोन बयबो समान मेगनजों नायगोन लिडारफोरनि साननायाव बिदि बुंदोंमोन दा राजनितिकआव फैबाय राजनितिक फैनानै जेन'बा गाव गावनि गाज्रियाव थानो थाखाय बिसोरो होगोन होननानै खोथाखौ बुङो आगस्टआव होनायनि खोथा दंमोन बेबो गैया आरो डिसेम्बराव होनायनि खोथा दंमोन दा डिसेम्बरनि बे खोथा होगोन होननायनि खोथायाबो दा जायाखै दासिमबो जोङो मोनाखै लिस्ट जाखाबाय होनो भेरिफाइडबो जाखाबाय होनो होसिगोन खालि बे होसिगोनैनो थालांगासिनो दं आरो जोंना अलरेडि जों दा आइसि गोदान फैबानो थानाफ्राव जों दासिमबो हाजिर जानांगौ जायो मानो होनोबा दंना गैया बबेबा खालामदों ना मादों बबेबा आफादाव हाबदों नामा जों बिजि जानानै दङ दासिमबो जोंखौ बिराद सासपेक्ट होयो आरो बे फेरेंगा सारा आरो गबिन्द सारा जोंखौ मा खोथा बुङो बिसोरो नोंसोरो 4 लाखनि थाखाय नाङाखै बेबायदि खोथाबो बुङो जोंखौ मानो होनबा मानो खोथा होआ मानो होखो दस्रानो जाय मानसिया जेन'बा जोंखौ होसोयोमोन बै समाव जाय मानसिया जोंखौ नासयोमोन बे मानसिनोसो बिसोरो रिहेबिलिटेसनखौ होदों दा जाय बिटिगत जेन'बा आफादाव दङ गोदोनिफ्राय खस्थ' मोननाय गोदोनिफ्राय बुग्लिजानाय गोदोनिफ्राय नासयजानाय जाय आफादाव खस्थ' खालामनानै दिनैसिम दङ बे मानसिया मोननायनि लामायाव गैया मानि थाखाय बेखौ जोंनो सारमोननिफ्राय फिननाय नांगौ होसिगोन खालि बेबायदि होसिगोन जागोन नामा फेरेंगा आरो बिटिआर बेंगिरि प्रमद बर' नोंथांमोना गावसिनि बर' फिसाफोरखौ बेफोरबायदिनो थगायना दोनबाय थानोसै नामा दिनै नोंथांमोना थगायाखैब्ला नोंथांमोना थारैनो खामानिखौ मावनो हादोंब्ला दिनै बे बिथांमोना मानि खारनाव प्रेस मिट लानो गोनां जादों आरो प्रेस मिटनि गेजेरजों दिनै बे मिडियाफोरखौ लेंहरनानै नोंथांमोननिसिम मानो फोरमायहरनो गोनां जादों दिनैनि दिनाव बिथांमोना बुंदों जायफोर बायदिया बिथांमोनखौ होसोग्रामोन जायफोर बायदिया बिथांमोनखौ सैयामोन बै बिथांमोन बायदियासो दिनै न्यायखौ मोनदों अर्थात 4,22,000 रां आरो बेजों लोगोसे एनडिपि फैनाय सुबुंफोरनि एक्स ग्रेसिया मोननांगौखौ मोनदों नाथाय दिनैनि दिनाव जायफोर खस्थ' खालामबोनाय आफादाव जायफोर दिनैनि दिनाव आफादाव हाथियार लानानै सोमावसारबोनाय मानसि बै बिथांमोन बायदिनो दिनैसिम रांखौ मानो होनो हायाखै बिथांमोननि मोननांगौ फिथाइखौ मानो होनो हायाखै नोंथाङा बुंदों मा बुंदों नोंथांमोना दिनै 4 लाखनि थाखाय आफादाव थानानै सोमावसारबोआखै बे बाथ्रा सैथो नाथाय दि नोंथांमोना दिनै
बिथांमोनखौ लाबोनानै माबा मोनसे मावनानै जानो थाखाय माबा मोनसे बिजनेसफोर खालामनानै जानो थाखाय दखान सखान होनानै जानो थाखाय नोंथांमोना बे 4,22,000 रांखौ होगोन होननानै सुक्ति खालामनानै लादों बा बुंनानै लादों। बेनि खार'नैसो दिनै बिथांमोना बे 4,22,000 रांखौ मोननो लुबैदों बा मोननो हास्थायदों। नोंथांमोना होदोंआनो अलरेडि बाद बाखि खावसेनो होदों नाथाय बाद बाखि खावसेनो होआखै। बेफोर माबोरै जानो मोनथाव? बेफोरनो जादों वान साइड। बेखौनो बुङो सोरखौबा नायनाय आरो सोरखौबा नायै। माइगाब जुजाया बे बाथ्रायावनो बुङो। दिनै नोंथांमोना सोरखौबा मोजां नोजोरजों नायदों सोरखौबा गाज्रि नोजोरजों नायदों नाथाय बेबायदि नायनाया जानाय नङा। बयबाबो समान दुखु खस्थ' सहायबोदों, बयबाबो समानै हारिनि थाखाय सिबिबोदों, बयबाबो समान भाबै हारिनि थाखाय नांबोदों। दिनै नोंथांमोनाल' नाङाखै, नोंथांमोनाल' दिनै खस्थ' खालामबोनानै दिनै बे मोजां गाज्रियाव जिरायनानै सानोब्ला बे जानाय नङा। बिथांमोननोबो सुजुग सुबिदाखौ होनांगोन, बिथांमोननोबो स्कप होनांगोन, बिथांमोननि मोननांगौ मोन्थायखौ होनांगोन। फेरेंगा आरो प्रमद लोगोसे गबिन्द बसुमतारी नोंथांमोना बिटिआर बेंगिरि जानानै आसाम सरकारनि सिङाव थानानै जिखि खालामबाय था, सरकारखौ सालायबाय था, मोजां भाबै सालाय आरो बर' सुबुंफोरनि जिथुनाखि मोननांगौ मोन्थाय बे मोन्थायखौ दिरुननानै हो थाबैनो। नङाब्ला बुंखादों बिथांमोना आयेननि राहा लामा लानाय जागोन आरो धर्ना खालामनाय जागोन। बे धर्नायाव जों गासैबो बर' फिसाफ्रा खौसे जानांगोन। आं गासै आंनि चेनेलखौ नायगिरि सुबुंफोरखौ खावलायहरो आरो रिकुवेस्ट खालामहरो। नोंथांमोना बिथांमोननि मोननांगौ मोन्थायनि थाखाय गासिबो जानजि खाफ्रानांगोन आरो खौसे जानांगोन। आरो बिथांमोना दुखुनांथाव बाथ्रा फोरमायहरदों। बे दुखुनांथाव बाथ्रायानो जाहैदों मा? दिनैसिम थानायाव गोदान गोदान आइसि फैयोबा, गोदान गोदान अफिसारफोर फैयोब्ला, असि डिएसपिफोर फैयोब्ला दिनै बिथांमोनखौ नागिरफिनो। मानि खारनाव? बबेबा मोनसे गोदान आफादाव थांफिनबाय नामा, बबेबा गोदान आफाद दाहैफिनबाय नामा होननानै बिथांमोनखौ दिनै नागिरबाय थायो आरो बिथांमोना थानायाव हाजिर जाबाय थानो गोनां जायो। जायफोर बिथांमोना जेलाव दङ बैफोरखौथ' बाद दोन दान्दिसे समनि थाखाय, नाथाय जायफोर दिनैसिम उदां अख्राङाव बा न'खराव बिसि फिसाजों मोखां नुलायनानै दङ बै बिथांमोनाबो दिनैसिम गोजानाव गैया। मानि थाखाय गोजानाव गैया? बिथांमोनाथ' दिनै न'आव थानाय हिसाबाव गोजोन संसार जानो मोननांसिगौमोन। बिथांमोनाथ' दिनै रायजोजों गोरोबनानै थाफैनाय हिसाबाव गोजोनै थानो मोननांसिगौमोन। नाथाय बिथांमोनाबो दिनै दिन थारिख हर हाजिर जाबाय थानो गोनां जायो। मानि खारनाव? बिथांमोननि केसखौ दासिमबो उइद्र' खालामना होनो हायाखै। बेफोर मानो? नोंथांमोन बायदि सरकार सालायनायनि खारनावनो बिथांमोननि केसा दिनैसिम उइद्र' जानानै फैयाखै। फेरेंगा आरो प्रमद नोंथांमोननि खारनावनो दिनै बिथांमोननि केसा उइद्र' जानानै फैयाखै। गबिन्द गोसोआव ला, नोंनि मेलेमाथ' आधा थांखानायसो, दा आधाल'सो दंसै। नोंथाङा आफादनि फारसे बा हारिनि फारसे जेबो साननो हानाय जेबो मेलेम गैला होननानैसो आं नुहुरो। दिनै बिथांमोना दुखुनांथाव बाथ्राखौ ओरैनो फोरमायाखै। बिथांमोनाव निस्सय रियेलि बेफोरबायदि जानायखायसो बिथांमोना दिनै बेफोरबायदि दुखु बाथ्राखौ सहायनो गोनां जादों। दिनै जायफोर मेनलि हाथियार लानानै उदांस्रि दावहानि थाखाय सोमावसारबोदोंमोन बै बिथांमोननि केसखौथ' उइद्र' खालामना होनो हासै ना। बिटिआर एकर्ड लाबोबाय जेला, सान्ति सुक्ति फैबाय जेला, बिथांमोनखौ दिनै उइद्र' खालामसिगौ बिथांमोननि केसखौ। बिथांमोनखौ उदां अख्राङाव दाउफोरबायदि बिरबाय होनो हानांसिगौ। बिथांमोनखौ न'खराव बिसि फिसाजों लोगोसे रायजो राजाजों गोजोन संसार जानो थाखाय खाबु होनांसिगौ। दिनै नाथाय नोंसोरो बेफोरबायदि खाबुखौ होआखै। मानो? बिनि फिननायखौसो जोंनो रायजो राजानो नांगौ जादों। कुइसननि एन्सारखौ हर। नोंथांमोना मा बुङो? गासै रायजोआनो नोंथांमोनाव कुइसन खालामदों। मानि खारनाव बिथांमोना जेलाव दिनैसिमबो थानो गोनां जादों आरो बिथांमोना मानि थाखाय दिनैसिमबो रिहेबिलिटेसन मोनाखै आरो एक्स ग्रेसियानि मोननांगौ मोन्थायखौ मानो मोनाखै? नोंथांमोना बुंनानै लाबाय जेला एक्स ग्रेसियानि रां होगोन 4,22,000 रां। बे रांखौ मानो गायब खालामना दोनदों? सानदों नामा नोंथांमोना जों 5 बोसोरल' सरकारखौ सालाय मोनखागोन, जोङो बेसिनि बिथांमोननि मोननांगौ रांजोंनो जों जानानै थानांसिगोन। 600नि आप दङ हटेल, बिथांमोना मोनबावनांगौ गोनाङा आरो दंबावोसो। जायफोरा भेरिफिकेसन जायाखै बिथांमोननि राहाया मा? बिथांमोनाबो हारिनि थाखाय सोमावसारबोदोंमोन, बिथांमोनाबो हारिनि थाखाय नांबोदोंमोन, बिथांमोनाबो मोनसे समाव हारिनि थाखाय गोख्रोङै सोमावसारबोनायाव बाहागो लाबोदोंमोन। दिनै बिथांमोन बायदिनोबो मोननांगौ मोन्थायखौ नोंथांमोना मानि खारनाव होनो हायाखै आरो बिथांमोननि भेरिफिकेसननि बेबस्थाखौ मानो खालामनो हायाखै? नोंथांमोना बेफोरखौ गासिबो फैबाय थानाय इलेक्सननि सिगां सिगां मावना होयोब्ला नोंथांमोनजों गासै रायजोआनो खौसेयै सापर्ट दङ। नाथाय जुदि मावनानै होआ नोंथांमोना बेबाराव जिर'खौ जाखानांसिगोन। बेखौ रोखा फोरमान होनो हायो होननानै जों बुंबाबो जेबो खहा गैया।
दा लोगोफोर दिनैनि भिडिअआ गोबां गोलाव जाबाय आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदों बिनि थाखाय आं नोंथांखौ आखाइ खौजोबै रोजा रोजा साबायखर हरो आरो लोगोसे आं दिनैनि भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनाय जाबाय जय हिन्द बर' हारिनि